उदै गाज्रि जालायलायो मालाबा आसामाव थांनानै जेसेबां जादों एसेबां थांफिननो नागिरलायलायो ओरैबायदि जाब्लायना थांफ्लाङो आरो ओमफ्राय बायसान्स बेदरा थावा जायोब्ला जोंनि मेथाइजोंनो गोजोननानै थांथ'दो आरो बे खेबनि थाखाय आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङै सफैबाय बे समाव जोङो दोंसे बरायनाय मेथाइ रोजाबगोन मेथाइआथ' बयबो मिथिखासिगौ जोङो बरायनाय मेथाइ दोंसे मेथाइ रोजाबगोन नाजावनाय बरायनाया गोरोन्थि जाबाय